हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय भिडिअआनो जाहैबाय जोंहानि फेमिलिया जयैनो दिनै ना गुरदों फैदो बिदिब्ला जोंहानि फेमिलि ना गुरनायखौ नायलांदोनि आङो दिन्थिलांदोनि भिडिअनि गेजेरजों आइ आदै मोना ना गुरनो थाखाय रेडि जानानै दं ओमफ्राय नै रुपुलुआ शुटिं खालामगासिनो आदैमोनखौ लानानै ओमफ्राय आंहा नै खर'आ जेव जेव मानजोब्बाय नै आगै अनिल लोगोआ नै जोंहा आदैमोना ना गुरनो थांनो नायदों ओमफ्राय ना गुरनो रेडि जागासिनो नै रुपुलुआ शुटिं बानायनाया जोबाखै बिनिया सोमसोमसो जाग्रोबाय रुपुलुआ नै आदैया फिल्माव थानाया नासु गुरदो नै जोंहानि फेमिलिया जोबोर बुरजा दालाय दालाय लानानै जमाहैनो ना गुरदों जा ना थुरि मोनो बेवहाय आंबो सिगाङाव जा गुरखायोमोन देग्लायसो बारा गुरनाय जायाखै थांनाय बोसोरावथ' जा गुरखादोंमोन आंबो जोङो ना गुरनायखौ नायनो फैदो जोंहा आइमोना ना गुरदो ना थुरि गिदिर गिदिर मोनसोदो हनै जोंहा बाजै सुनाखि आखाइ हेबे हेबे नायसोदो जोंहा बाजैनि नामा सुनाखि क्रिस बाजैया लाजियो बिसोर सानैया जोंहा आदै बेयावथ' गासैबो आदैयानो गोजा नै हम हनै खारबाय हनै बारबाय नै लोगोफोर जोङो उदां अखोरां एलबाम बानायनायाव दला होनाय जायगा लानाया नै बेयावनोमोन बेयाव थानानैनो जोङो दलाखौ होदोंमोन बैथिंनिफ्राय थानानै साफाय हरदोंमोन ओमफ्राय नै बैथिंनि बारि गय बारिफोरखौ नुदोंमोन आरोना दा बावसो होनाय नामा होनायबा मोनगोमदां गुरनाय समाव नै रुपुलुदा आंदो ना गुरनायखौ जनानै नायबाय थादो ओमफ्राय नै आं दिनै गाटालागा ड्रेस गानाखै माने आंखौ आंनि साबस्क्राइबार लोगोफोरा गाटालागा ड्रेस गानबा समाया होननानै बुंदों नालाय बेखायनो आङो गाटालागा गानाखै नै जोङो बेखौनो नायै नायै जना दोंबाय थायो रुपुलुआ बेखौनो नायबाय थादो जि ना गुरनो फायखादो नाहरलाय बिथि ना जि ना मोनखायोलै जोंनिथि गय जानाया नांथानाया एरख'बाय थादों बिराद डाइलग रोंखा बियो लेब लेब डाइलग रोंखायो आंनि गामिनि लोगोफोरा जा ना गुरनो फायखादोना आगोलाव आंबो बिसोरजों लोगोफोरजों जा ना गुरखायोमोन नैबे लङाफोराव आंबो जा गुरखायोमोन ओमफ्राय दाबो गुरो सम सम ओमफ्राय बारा गुरनाय जायाखै आरो देग्लाय आंनि लोगोफोरा ना गुरनो फैदो र' आं देखायगोन दे आंनि लोगोफोरखौ गामिनिफोरखौ जा कमेडि गोजाखा लोगोफोरानो आयु मिनिनानै सेस जाजोबखायो ओइ हादोर फैलाय इयाव दसे फै आइनियाव नुजानो दा हादोर फोरमाय ओमफ्राय बै आदै ना गुरनो फैदों नै आंनि लोगोफोराबो ना गुरबाय मावनाय दांनाय जेरावबो आखा फाखा आइ थुरि फायमारबाय ओइलाय थुरि फायमारबाय बिदिनो देखाय आइ गथ'नियाव नुथारा दा बिलाइखौनो केमेरायाव ना गोदो बायदि नुसाबाय फोरोंनायालाय नै लोगोफोर जोंनिथिं बेबायदि ना थुरि मोनसोयो गिदिर गिदिर गुरनोबा सोरबा मासि गिदिर मानि आइ खाथियाव लाबोसो फैनो लोगोफोर जोंनिथिं बेबायदि ना थुरि गिदिर गिदिर मोनो आदै गामिनिया ना गुरदो जोंहा आफानि फंबायनि हिनजाव उन्दैथारनि नाबा मोनदोंना मोनाखै मोननोबा रोंदों ना रोङाखै फैदोंना फैयाखै मोखांखौ नायहरबोरा माहाय नै जोंहानि आदै गामिनि भुमिका बिसोर सानैया जोंहा आफानि फंबाय बियो जोबथारनाय ओमफ्राय बियो बिनि हिनजाव ओमफ्राय आदैनि नामा भुमिका ओमफ्राय माबानिया दादानि नामा मा एक्टरनि नामलाय नोंनिया भुमिका एक्ट्रिस
हमनानै मोनाबाय नै आइया हमनानै मोनादोंना थुरिखौ आयौ आदैया भूमिका एक्ट्रिस ओमफ्राय दादाया माबा शाहरुख खान नै बियो जोंहा बाजै अरांनिफ्राय लाबोदों जोंहा बाजै माने जोंहा आफानि फंबायनि फिसालानि हिन्जाव बाजै ओमफ्राय नै बियो आयुष बाजैनि फिसाला नै दे आयुष नायलाय नै केमेरायाव नाय बागुरुम्बानो नै आयुषआ लाजिदो आयुष क्लियार मोनलायलायदों मा मैगं जानाय बाजै जामुं माबासो दालि खुमब्रा खुमब्रा दालि अमा राजाया हनै ना गुरनाय नायनो फैदो जोङो बोथोराबो बिदि बिराद बार सिउ सिउ नाङोना थान्दा जनो आराम न' बाजै आयुष हाय होनलाय आयुष दे बाय नै दे खायखो दे उन्दुना सिखारदोना दासो नै नाखौबो जा स्र' स्र' मोनखाबाय मैथाजों रुदबना जानो जा गोथाव जाखासिगोन बे नै आदैमोना ना गुरखांनानै दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय बैथि गुरहैलायसिगोन जों दला होनाय जायगाथिं नै बियो जोंहानि आदा जोंहा आफानि बिदानि फिसाला आयंनि फिसाला ना साइज फैदो ना मादो नों खबाइ लाबोदो दि मा खालामनो फैदो ना नायनो सेन सादो खबायाव सादो दंग' फिसाथि मोनसिदां न' नै लोगोफोर जोंनि जायगाया बेसे समायना बेसे मोजां सोमखोर समायना फोथार नै उदां अख्रां एलबामाव जों दला होनाया बेनोमोन जायगाया केर जाबाय नामा नाया दासो फायलायबाय जासाबबायथ' बेयाव ना गुरनायफोराना जोंहानि फेमिलि गोनजा जोंहानि फेमिलिया जा गिदिरखा जोंहा आबैया सानै नालाय ओमफ्राय आबौआ सासे आबै सानैजों गथ'फोरानो गासै 16 जन आरोना सानैनिजों गोदो गोदाय समनि जाहैबाय नालाय बुरजा बुरजा गथ' खांथारोमोन ना गोदो गोदायनिया याना गुसिदो मालाय नै मासेबो मोनिनि गाबनो ओंखारदों आदैया जोंहा आबैया सानैबो असे बिब' बिनानावमोन सासे हौवाजोंनो हाबा जादों आरो आबैनि सासे बिनानावाबो बे गामियावनो हाबा जादों ओंखायनो फेमिलिया बुरजा जाबाय नै बेयाव उदां अख्रां एलबामाव दला बोखांदोंमोन ना एखे जिं थाना बोखांनाया बेनोमोन रैरुप आदैनि जोंहा आइनि बिनानावनि फिसाजो रैरुप आंनि बिनानाव नै बियो जोंहा आदा रहित जोंहा आफानि बिदानि फिसाला अन्नानै दोनस्रि फुंखा चेनेलखौ बिनानावनिखौ साबस्क्राइब खालामनांगौ नै बेयो बे बाजैनि आदाया नै बेनोमोन बे बाजैखौथ' आं दोहै देखायखांखाबायना ओमफ्राय नै बे बाजैनि आदाया बेनोमोन दे ओमफ्राय आदाया माखौबा बुंगोन नामा बुंनांगौथ' जेबो गैथ'ला जेनेबा बिथां अनजिमा बर'नि साबस्क्राइब खालामना होदो अननानै थेंक इउ आदा थेंक इउ बाजै आयुष नै जों गामिनि आबौ मा थांनाय आबौ माबासो नायलाय नै ना लायनायनो आबौआ सेन गांसे गांसे मेरला आबौ माजों जागोन मैथाजों मोजां नुदों ना लोगोफोर आंखौ गुफुर गावनायदां ओइ दादाय जोंहानि न' खाथिनि मा थांनाय दादाय दुब्लियाव माइ नायहैनायमोन मा हासार सारनाय नामा हासार साराखै आलिफोर बायदि जानानै नायहैनायमोन बे जोंहानि न' खाथिनि दादाया जा इंलिस हिन्दी गोरों दादाय दे फंनैसो इंलिस हिन्दी बुंनोबा रोङालै बुंना बारा जाजोबा मा टपिक होनांगौ दा रोङा ना मा होनो आंनि माबाखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो अननानै होननानै माबायाव बुंदों हिन्दीयाव बुंना होदो मेरी जो भी YouTube चैनल है उसको कृपया करके सभी लोग मतलब लाइक करके दीजिए और सब्सक्राइब करके दीजिए इसके लिए आप लोग मतलब लाइक करके दीजिए और सब्सक्राइब ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करके दीजिए यही मेरे से प्रार्थना है और दुआ है आप लोग से आबै देलाय सल' मिन्थियोबा सल' खिथालाय हाया फिसानो हाया बे मेथाइ खननो रोंबा खनलाय रोङा आं गोदो गोदायनि मेथाइ दोंसोबो गैया गोदायनिबो रोङा आं होमबा खन्थाइ आवरायनो रोंबा आवरायलाय आं खन्थाइबो आवरायनो रोङाहाय सल' खिथानो रोङा न' आबै जनगण मनगण नाय रुटि रुटि गैया होननाय जायो आरो रोङाहाय रुटि गैया आबै आं नोंनियाव मोनसे खोथा सोंनि दे आबै मा गोदो गोदाय गोसथोलायनाय दंना गैयामोन हाय जों गोसोथोफोरा सोंनासो लायोमोन न' माया ना खावनानै लायोमोन खावनाबो लायहाय मालाय सोंना हाबा गिदिर खालामना लाबोयो
होमबा नोंखौ सोंना लायनाय ना खावना लायनाय ना आंखौ खावना लायनाय ए हाय गामिनियानोलाय सोरानि सोरानि हाय आफालाव दुमनि खुनिरामनि आबै खै बोसोर जाखोथाय दा आं मिथिया होनदों बोसोर आबै नोंखौ मबाइलाव मोजां नुदों ना नुवाखै kau macam tu makan. Apa? Jono-kono mono-kono naik ruti jaya he nang. Ya bisa nunggu nunggu. Hai dengar apa yang dengar? Dengar. Ini siapa sih lah? Siapa sih? Maaf ya, ini san bahas ya 5 thằng maaf ya. Kami sorry maaf bahas ya. Dengar nom ni. Tapi kan Nah, saya dengar. Lucu lu jadi ni. Bisa. Bisa cara ni. Itu tu. Soal. नैबेयो जोंहानि आदैलाहानि फिसाला केमेरायाव नुजानो नागिरथारा बिसोरो सोर सोर आं खोन्थाबावाबाबो जासिगोन आरोना खोन्थानायाथ' खोन्थाखाबाय नै ओमफ्राय बाबुना मा गेलेदों जोंबो गोदोआवथ' बिदिनो गेलेबोबायना नै जोंहा दादाय सारदखाना भुमिका एक्ट्रेसनि हौवाया दा बावैसो जे सानायमोन नायलाय नाया दसेनो नांबाय जागासे मोनसिगोनानो दा बावैसो साथारनायमोन जोंहा फेमिलियावनो गासैबो एक्टर एक्ट्रेस बिदिनिल' नाम लाखायो आरोना बिदिनो ओरैनो गाजा गाजा बुंलाबायनानै इन्टारेस्ट खालामनानै थायो आरो जोङो नाखौ गुरखांबाय आदैया नाखौ सुनानै खबायाव सोफिनबाय मोजाङैनो सुनानै लांखाबाय मालाय जोंहा आइमोना बैथिं गुरनो थांबावबाय आदैया गुरलानो न'आव थांसिगोन दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय जोंहानि फेमिलि ना गुरनायखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय